खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 15 आगस्टनि सिगां सिगां बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो दाबि खालामदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा खालामग्राफोरा गावसोरनो खुंथायनि बिबानाव थानाय समावनो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंलांनो हायाब्ला माब्ला सोर मावफुंबावगोन? बे सोंथिखौ सोंदों दुलाराय बिटिआर सरकारि नङै फरायसालि खौसेथि आफादनि गाहाय बिबानगिरि जगत रायआ। रिपर्टनि बायदियैब्ला कक्राझार प्रेसि क्लाबआव मोनसे खौरांगिरि मेल सामलायनानै गाहाय बिबानगिरि जगत रायआ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा नं 6.3 नि सिङाव सरकारि नङै फरायसालिफोरखौ दिनैसिमबो सरकारि खालामनो हायैयाव रागा जोंखांनानै बेबादिनो सोंथि दैखाङो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला दुलाराय बिटिआर सरकारि नङै फरायसालि खौसेथि आफादनिफ्राय फैगौ 15 आगस्ट उदांस्रि सानखालि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो फोसावनो थाखाय सरकारनि खाथियाव दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों। बिदि खालामाब्ला 16 आगस्टनिफ्रायनो 1 सप्ता पेन डाउन हाबाफारि लानाय जागोन होनना आफादआ रोखा फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो 22 आगस्टनिफ्राय जागायजेननो गोनां आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्मायाव बिल पास खालामनोबो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिटिसिआव गासै गं 1363 सरकारि नङै भेन्सार फरायसालिफोर दङ आरो बे फरायसालिफोराव गासै सा 6274 फोरोंगिरिफोरा फोरोंथाय होगासिनो। दुखुनांथाव बाथ्रा दि गोबां फोरोंगिरिफोरानो दिनैसिमाव जेबो दान बान्था मोनालासेनो आजिरा मोननायजों लोगोसे गोबाङानो जिउ गोमालांबाय आरो बे समाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ सरकारा मावफुङाब्ला फोरोंगिरि खौसेथि आफादआ गोख्रों महरै सुबुंखान्थियारि सोमावसारनो राहा लागोन होनना हुमखि होनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ पाकिस्ताननि गल्ड मेडेलिस्ट अरशद नदीमनि मुङाव स्पर्टस सिटी खालामनाय जासिगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला पेरिस अलिम्पिक 2024 आव जारिमिनारि महरै सनानि मेडेल देरहानाय पाकिस्ताननि अरशद नदीमआ गावनि दिन्थिफुंनायजों बयखौबो गोमोहोनो हादों। बिथांनि जेभलिन खुबैनाय इभेन्टनि फाइनालाव 92.97 मिटार जानथाइजों सनानि मेडेल देरहादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला अलिम्पिक गेम्सआव नदीमनि देरहानाया पाकिस्ताननि थाखाय 32 बोसोरनि उनाव गिबि मेडेल देरहानाय आरो जेभलिननि फोथारावबो गिबियै मेडेल फैजेननाय। जारिमिनारि महरै देरहासारनायनि उनाव निदोमआ गोबां कौटि रां मोन्नायनि लामायाव फैबाय। पाकिस्ताननि पान्जाब रायजोनि गिबि मन्त्रि मरियाम नवाजआबो नदीमनि थाखाय 10 कौटि रां फोसावबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला पाकिस्ताननो जारिमिनारि महरै सनानि मेडेल लाबोनो हानायनि थाखाय गिबि मन्त्रि नवाजआ गोजोननानै 10 कौटि रां होनो फोसावदों। लोगोसे बिथाङा नदीमनि मुङाव जारिमिन महरै स्पर्टस सिटी खालामनायनि थिरांथा लादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। थामथि खौराङाव दङ बांलादेशनि गुबुन गुबुन आफादफोरा शेख हासिना आरो बिनानावखौ हमनो थाखाय भारत सरकारखौ खावलायदों। बांलादेशनि हिंसायारि थासारिया दासिमबो सुग्लायनानै फैयाखै। साखाथिनि हादरआ दिनैसिमबो गोजोन थासारियाव फैनो हायाखै। हादरनि बेबादि थासारिनि गेजेरावनो शेख हासिनाया 5 आगस्टआव बिबान एंग्लायनानै भारतआव फैदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बांलादेशनि बारग' गाहाय मन्थ्रिखौ गोदान दिल्लीया थाथ'होनायखौ लानानै बांलादेशनि गोबां दोलो आफाद फसंथानफोरा खुद्रिखांदों। बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिना आरो बिनि बिनानावखौ हमनो थाखाय बांलादेशनि गोजौसिन बिजिरसालिनि बार एस'सिएशननि आफादगिरि एएम माहबुब उद्दिनआ दाबि दैखांदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ थांखिनानै शेख हासिना आरो बिनानाव शेख रेहानाखौ थाबैनो हमनानै बांलादेशआव दैथायहरनो राहा खालामनांगौ होनना दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बांलादेशनि मासि एंगारनाय गाहाय मन्थ्रिया इउरपजों लोगोसे गोबां हादरावनो राजखान्थियारि जिरायथ'नो जायगा नागिरदोंमोनब्लाबो रावबो हादरानो हासिनानो थाथ'नो जायगा होनो राजि जायाखै।
गुबुन फारसेथिं शेख हासिनाखौ भारतआव थानो जायगा होनायनि थाखाय हासिनानि फिसाज्ला सजीब वाजेद जयआ भारत सरकार एबा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम साबायखर बावो। ब्रैथि खौराङाव दङ फाथासिल अंबारियाव ड्राग्स हमदों, पुलिसआ हेर'इन, गान्जा आरो नोगोद रां जब्द खालामो। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि सायाव सिग्रोमनानै फाथासिल आम्बारि पुलिस थानानि मोनसे हानजाया फेग्रा मुवा हमनो हायो आरो सासे सुबुंखौ खायो। आइजो आरो आथोन रैखाथि खोन्दो WGPD हानजाजों खालामजानाय सिग्रोमनायाव मोनसे हार्डवेयार गलाखौ नोजोर होनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा 13.40 ग्राम गिलिरनि सन्देह गोनां हेर'इननि 10 सिसिफोर, निटकरनि 50 टेब्लेट आरो 24 ग्राम गान्जा मोनदोंमोन। पुलिसआ न'निफ्राय 1,50,770 नोगोद रां आरो गंसे मबाइल फनबो बोखांनो हादोंमोन। जब्द खालामनायनि सोमोन्दोआव निज्राबनपदनि थागिरि 39 बोसोर बैसोनि हंसराज दासखौ खानाय जादोंमोन। बे हरखाब सिग्रोमनाया नोगोराव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय पुलिसनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादा मोनसे 4 रावारि आबुं सोदोब बिहुं दिहुननो सावरायमेल खुंदों। मैया रबिबाराव बर' थुनलाइ आफादा गुवाहाटी बाथौफुरि गरछुक आहमगावआव गांसे आबुं बर', इंराजि, असमिया, हिन्दी मोनब्रै बां रावारि सोदोब बिहुं सुजुनायनि गिबि सावरायमेल लादों। सोदोब बिहुं सुजुनायनि गिबि सावरायमेलनि हाबाफारियाव बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गासैबो बिबानगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। राव, थुनलाइ आरो हारिमुआनो मोनसे हारिनि गुबै खुन्थिया। राव, हारिमु, थुनलाइया जौगायोब्लानो हारिया जौगायो। बर' रावनि थाखाय मावनो लानाय बर' थुनलाइ आफादनि बां रावारि सोदोब बिहुं सुजुनायनि थांखिया थाबैनो 2 बोसोरनि गेजेरावनो मोगथां महर मोननो हागोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे मोजां हाबाफारियाव बिटिआर गभर्नमेन्टआबो हाजासे मदद होगोन होनना फोरमायदों। खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदियैब्ला बे 4 रावारि आबुं सोदोब बिहुंखौ फैबाय थानाय 100 बोसोरखौ नाहरखानानै अफलाइन आरो अनलाइन मोन्नैबो मडआव दिहुननाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ फिसाज्लाया बिमा-बिफाखौ बुथारदों, खारखुमानाय समाव ससियेल मिडियायाव आरबि आवरायनायखौ फोसावदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव करिमगन्ज जिल्लायाव सासे फिसाज्लाया गावनि बिमा-बिफाखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। बे गिख्रंथाव जाथाया सनिबाराव जादोंमोन, जेराव आब्दुल हालिम मुंनि दायनिगिरिया गावनि बिमा-बिफाखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबौ हाथियार बाहायदोंमोन। बुथारजानायफोरनि सिनायथिखौ आब्दुल सालाम आरो बदरुन नेसा होनना मिथिनाय जादों। बे गिख्रंथाव हाबानि उनाव आब्दुल हालिमआ ससियेल मिडियायाव लाइभ जादोंमोन, जेराव बिथाङा आरबियाव कुराननि खन्थाइफोरखौ फरायदोंमोन, जाय दायनि गुसु आखुखौ बांहोदोंमोन। गावनि मावनायफोरखौ फोसावखांनायनि उनाव हालिमआ साइकेलजों जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। पुलिसआ बुथारनायनि खौरां मोननानै गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव थांदों आरो आथिखालाव जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। स्निथि खौराङावनो दङ द्रौपदी मुर्मुआ तिमर-लेस्टेनि गोजौसिन नोगोरारि बान्था आजावदों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुखौ हादोरगिरि हर्ताया हादोरनि गोजौसिन नोगोरारि मान अर्डार अफ दि अर्डार अफ तिमर-लेस्टेनि ग्रेन्ड कलरजों मान बाउदों। बे बान्थाया रायजोआरि सिबिथाइ, सोलोंथाइ, समाजारि अनसाइ आरो आइजोफोरनि गोहो होनायाव बिथांनि मख'जाथाव बिहोमाफोरखौ गनायथि होयो। तिमर-लेस्टेआव गावनि जारिमिनारि दावबायनाय समाव हादोरगिरि मुर्मुआ हादोरगिरि हर्ता आरो गाहाय मन्त्रि के. रालाजानानागुसमखौ लोगो हमनानै द्विपक्षीय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि सायाव सावरायदोंमोन आरो हारिमुआरि सोलाय-सोल', मिडिया हेफाजाब आरो भिजा रेहायनि सायाव मोनथाम गोरोबथायाव सागान होदोंमोन। बिथांजोआ हर्तासआव आइजोफोरनि गोहो होनायनि थाखाय गावनि थुलुंगायारि जिउ दावबायनाय आरो नोजोरखौबो फोसावदोंमोन आरो पलासिय' निब्रे दि ल'हानियाव मोनसे जानाय-लोंनाय हाबाफारिजों मान होजादोंमोन। बे दावबायनाया भारत-तिमर-लेस्टे सोमोन्दोआव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया।
जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनो गोसो स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्सनाव होनाय जादों।